आयु मानसिफ्रा 40 डिग्री मोनहैनानै एसेबां गरमाव मा जालाजोबना दङ बिस्रा साहाखौनो सानसे लोंबाय सोर फाग्ला फाग्लायाबो फैबाय थायोबा हिनजाव गोदान नायनोलाय एफा सान्दुं गोसायाव रागे जाथारलाहाय आं बालनि सानसे साहा फुदुंगासिनो आङो बेसे खामानि मावबाय थानो दे साहा फुदुंलाय थोरसि सुलाय आयु बाथारबाय आं मारै बिदिजों जाथारनांगौ जाखो आयौ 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 एसेबो बुजिया मानसिफ्राबो हिनजाव गोदान नायनो फैदों मोनायाव नायनो फैबानो जायोना मोनाबिलिफ्राव माबा सानसे बाथिं हाबफैबाय थागोन आयौ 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 है गरमजों खेबसेनिफ्रायनो ओंखारनो हाला आङो खेबसेयावबो फाक्काबो होजाया बालनि आयौ खनबेसे दुगैनांगौ खनबेसे खामानि मावनांगौ आयौ फाग्लिसो जासिगोनहाय आं बालनि ओइ महारानि मा फुदुंबोदां होनगासिनो साया दाबो फुदुंनाया जायाखै नामा दहायनिफ्राय फैनानै जिरायफैगासिनो दं मानसिफ्रा लाइन लाइननो थाब थाब होनानै थाब थाब थिनहरनो हाया नामा साहाफोरखौ आरो बे सासेयाबो नै एफा सान्दुं गोसायावनो साहा फुदुंनो दावराव जाहरलायबाय बाथारबाय आं बालनि एफा सान्दुं गोसायाव असान्थि खालामफैगासिनो एखेबारे गन लानानै दाउ खुख्रांनाय बायदिसो खुख्रां हरजोबसिगोन आं र' आब' नाफाथि मारै मारै जानांगौ हमनोनो हालाय लाङासै आङो आयौ जा मोजां मोजां सिमां नुनानै दंमोन आङो सिमाङानो सेस सपद बायलांजोब्बाय आंना दे आगै जेबो नंला दे दाबो मारैथो जेबो नङा जानांगौ जाखो आब' आंहा गैला नै फारसेनिफ्राय लस जाजोबथारनोसै बिजनेसनिफ्राय लानानै मानिफ्राय लानानै गासिबो लस जाजोब्बायहाय मा फाग्लिखौ लानानै फैबाय फिसालायाबो मा होनबावनो आरो आंबो हा नोंहालाय गोसोथोलायनाय टाइमाव बिसोरखौ बोखाखानो हायामोन आजिखालि मोनथिखानांगौ दानि गथ'फ्रा बिराद सयसान जायो होननानै मोनथिखाया जाहैबाय नों फाग्लि मोनथियोमोनहाय ओमफ्राय आं बिदि जागोन सानाखैमोन नै नों आलांखि जाम्बिलाय फिसाफोरनि सिगां सिगां खारनांगौहाय आजिखालि नङाबा जाया नै मादै साहाखौ लोंदो दे फिसा आंनो साहा लाबोबाय आरो ओमफ्राय जाम्बिलाय नोङो साहाखौ बिदिनो होफैगासिनो नामा मानसिफोरनो साहा होफैबा साहाजों लोगोसे बिस्कुट आरो ट्रेयाव लाबोनानै फैनांगौ आरो साहाखौ माने कापखौ प्लेटाव लालायलायनानैसो फैनांगौ बिदि फैनाङा ना फारि खर' गैया आंनि मान सनमानखौ जाजोबखाथारसिगोन बेयो जाजोबखाथारसिगोन कर्ट मेरेज खालामनानै आंनि खावसेखौ सनमानखौनो जाजोबखाबाय दाबो बिदि खामानि उल्था फुल्था मावनानै जाजोबसिगोन बे दहायबा मा मोजाङै लाबोदोंमोन बे ट्रेयाव लाबोलायनानै दाबा मा एम्फौ अरखोलाय बेखौ बिदि लानानै फैलायबाय बे खाब्ल' थं थंनो फाग्लिथां माथां आयैहाय मा खालामबावनानै जावगोन आङो लासिंसिंनो जेरैबो लासिंसिं मोनबायहाय आङो बालनि र' नोंखौ बिमा बिहामजोखौलाय न'निफ्रायलाय मोजाङै गियान आखल फोरोंनानै हरगोन ना हराखै जाखाहाय मा साहाखौनो थं थं लानानै होफैबाय माथो आंनो बिहामजो गोदाना सासे आलासिखौ जेनेब्ला न'आव फैजेनेब्ला आथिङाव खुलुमगोरनांगौ होननानै बेफोरखौबो जेबो रोंनानै फैयाखै माथो बेलाय मारै बेलाय आयु बे फाग्लिया आंखौ लासिंसिं लासि फोनांनोसो फैदों बियो दानो बन लायनानै गन थखन लानानै एखेबारे दाउ खुबैनायनि खुख्रां हरगोन आं र' ओरैनो गरमजों मा जाखादों आङो खामानि मावै मावै आरो बेयाव लासि फोनांनोसो फैबावदों बियो आंखौ आरो आंनि बिमा बिफानि सायावसो आरो आसि देखायनो नागिरबावदों आसि थुनो नागिरबावदों साबधानहाय जोंसार बिमा मिथिबाय ना आजिखालिनि सिख्लाफ्रा बिदिनो गोजा जेबो खामानियाव उदाया सनमानबो होनो रोङा जोंफ्राथ' सिगाङो बा गासिखौबो रोंखाजोबनासो हाबा जाहैदोंहाय जोङो बेसेबा खामानि मावनो रोङोमोन जोङो बेसेबा सनमान होनो रोङोमोन जोङो दानियाथ' नुबाय नै माबा जेबो खुलुमफैयासैबो ओरैनो मा साहाखौ होननानै ओरैनो स्राय थाहैबाय साहाखौबो ओरैनो बिस्कुटबो लाबोआ गारा ओरैनो होफैबाय आरो फाग्लि बेखौनो लोंसाबदो नोंहाबो बिसोरखौलाय निउ जेनेरेसननिखौलाय मा होनबावनो आरो रोंखाया बिसोरो होनबाबोहाय एसे रोंखाया होननानै जायाहाय जोंसार बिमा मिथिबाय ना नंगौबो आरोहाय मा बिदिनो ओमफ्राय फाग्लि नोंहालाय बिनि खानायफोरखौ बोनानै नायनायाखै नोङो बोनानै नायनायनो हाया बियो नख्लिफोरसो लानानै फैदों खोमा आरो मोखांफ्रावबो सिन' पाउडार माबा मेकआपसो लागायखादों खोमा बेफोरखौ एसे सुस्रा होनानै नायनो हाया नोङो नङाबा अखानायै सिथायनाय नङा बेफोरबायदि जालायलायगोनहाय आजिखालि बिदि जाथारोनो आंबो बिराद खोनादों मेगनजोंबो नुथारबायबो
माबा बिहामजोखौ लाबोबायनो लाबोनायनि उनाव अखानायै आन्दायगुलायनाय जायोनो मेकआप लागायनायजों सिनायिनि। होमबालाय खानायखौ बोनानै नायनायनोसै नामा? औ नों थांनानै बोनानै नायनायनो हाया नोङो। बोनानै नायनायाव जेबो लस जायाना। आइ बे मा खालामनाय जादों बियो नोंनिया? मा थाव बियो? फाग्लि नाफाथि नख्लि नङामोनहाय खानायालाय आसलियानो दंमारो। होमबालाय थिगैनो दं आरो नोंहालाय होमबालाय लाखियानो दङ नोंहा। बिहामजोखौ खानाय नख्लि नङैखौ मोनदों। मेरला बिहामजोफोर मोनबोयो दाना आजिखालि खानायफ्रानो नख्लि गोजानो। खानायबो नख्लि केरेक्टारफ्राबो नख्लि जाखाजोबो गासिबो। ओमफ्राय हाबाफोरखौलाय माला खुंनो सानखो? थाथाथोंसै खोमाहाय साननैसो बिदिनो। गावसोर कर्ट मेरेज खालामखानायलायनानै लाबोनाय नालाय जाबाय थाथोंहाय। आयु सोर बैथालि बाजारि थाफ्लाखै बुरै फैगासिनो आंखौ मा फोरोंफैगासिनो बियो? बेखौ लावथिंसो होहरनांसिगोन बायदि मोनबाय आङो। हिनजाव गोदान नायनो फैदोंनो हिनजाव गोदान नायनो फैनानै एरला एरसि खालामफैगासिनो। गुनजेर सार इसिबां गोबाव लाबाय आरो बे फुख्रि मोनसे नागिरनायावनो। आयु जोंहा सान्दुङाव थायै थायै जाथारलामोनहाय। आयौ दै बथलफ्रानो गैला लोङै खालि जाजोब्बाय। औ स्टुडेन्टफोरा दाना नै मासे नैबे हाखराव नैबेयाव नागिरनानै लाबानो जाबाय एम्बुआ। आरो दैया एसे लानानै थांखा बेनिफ्रायनो। दैखौबो टेस्ट खालामनांगौ ना। आयु बेयावलाय ओमफ्राय बोरैलाय एम्बुखौलाय बोरै मोनलाबायनांगौ जाखो जोंलाय? एफा गिदिर दैयाव बोरै एम्बुखौ नागिरलाबायनांगौ जाखो? जों नागिरो। औ नोंसोर नागिरा नोंसिनि खोथालाय हले जोंखौलाय हमगोन। हमनानै मोनबाय खिन्थु आंहले खावसेखौ न'आव जानो लांगोनलै मारैबो। प्रेक्टिकेल खालामखांनायनि उनाव खावसेखौ जानो लांगोन आं नोंसिनि बागखौबो। नोंसोरो मा खालामलै? एंखुर मा जानायनि दावराव जाखो? एम्बुखौ जोङो एम्बु थेरेखौसो माबानो नागिरदोंना एम्बु बुंग्ला नङा। नाथुर सार एम्बु थेरेयाबो जाजायोना? औब्रा एम्बु थेरेयाबो गोगोम गोथाव जायोना फिसासो हय। बे कचफ्रा मुगे सुगे एम्बु थेरेखौनो जानोसो ओंखारबावबाय जायाफ्रा मा हमग्रोनायखौबा हमगोन ना हमा मोनगोन ना मोना बेखौ सानखायाखै बिसोरो। जानायखौसो सिगां कचफ्रा जेरावबो। राजा एम्बुखौ हमा नोङो? होद आं हमफेराखैलै आं गियोलै मारैबो। नोंसोर हमदोब्रा नोंसोर हमनानै होदो आंनो आंनि बागखौ। लुदुमि बोरो हाथरखियालाय बोरो? सार जोंना हाथरखि हिनजावसो गैया। माबा सान्दुंखौनो सैज' हायालै माबा फिट जानानै गोलैनायखौ नुवाखै? ओंखायनो स्कुलनि गारिखौ लांनो होबाय जोङो बेखौ। जाथारालै हिनजावसो मानसियानो सान्दुंजोंनो फिट जानानै गोलैनायखौ नुवाखै? हनै मालाय हिनजावफ्रासो स्ट्रंसिनबा हाथरखिनिफ्राय मारै थायो मानसियानो। लुदुमि मेम मोनथारगोन आरो जों बेयाव एम्बुखौ एफा गिदिर दैयाव। मोनो मोना नोंसोर खाफालसोहाय आं हले मोनथिला। आंखौ हले थिनखानाङाब्रा रावबो। आं हले जिरायनानैसो थानोसै आं एखेबारे गरमखौनो सैज' हाथारला। अमा जानानै फैनानै मैथाजों अमा जानानै फैनानै बै दंफां सायावसो जिरायहैनानै लानोसै आङो। हाथारला आङो नोंसोर हमलायबाय थादो मा खालामो खालामबाय था। हायदै दासो सान्थि मोनथारदोंहाय आं मा। आयौ इसिबां सान्दुं। बोरो आं हमग्रो। आइला माथो हमनोनो मोनाब्रा माथो खारलांजोब्बायसो मारै जाबावनांगौ जाखो? सिरि हमदोब्रा मासि दावरावब्रा नोङो? जोंनि बागखौबो हमबाल जों फैसा होगोन ना? आं 200 थाखा होगोन दे आंनो मासेखौ हमनानै होयोब्ला। आं हले हमाहाय मुगै सुगैनो मोनगोन ना मोनाथाय एफा दैयाव। सोर बोरै मोनलाबायनो बिदि दै गिदिराव हमनांगौ होननानै मोनथिबा जेखायसो लाबोनानै फैगौमोन आङो न'निफ्राय। आयु मोनथाय माथो बिदिनो जेखायसो लाबोजागौमोन आरो बोरै मोननांगौ दे एफा गिदिर दैयावनो। माथो इसिबां खारोब्रा माथो मोनलाय लाङाबो। ओमफ्राय नोंसिना लोगो मार्टिनाया मा जाखो? माथो फैयासै? मार्टिना जोमैजों मा जाखो? मालाय मार्टिनाया बिबाजै गोदान मोनदोंनो ओंखायनो फैयाखैनो बिबाजै गोदान मोननायनि खुसियाव। आं मिथियाहाय जोमैया मा जादोंथाय। जोमैया एबसेन्ट जाहैबाय आरो सान्दुं गोसानि अखाबो हानो रोंला मानोबो हानो रोंला। जोमै फैयोबासो एसे थान्दा जागौमोन खोमा अखा हाबाय बायनानै जोमैया गैलाना। सार माथो एम्बुखौनो मासेबो मोनाब्रा मारै प्रेक्टिकेल खालामबावनांगौ जाखो? दैखौल' लानानै थांसै खोमालै बाबाय दे आङो। मासेबो मोनथारासै आरो मासेबो मोनाबा मा जानांगौ जाखो दे?
मासेबो मोनाबा बे एम्बु सिथ्रखौलाय हाखावजागोन ना जाया एम्बु सिथ्रखौनो हाखावनोसै खोमा एम्बु सिथ्रआथ' बयनिबो रुमाव दंखायोना न'निफ्राय मासे लाबोगोन आयौ फाग्लि नों मुगै सुगै खुथ्रु खाथ्रानो हाय आं नुबानो गोबानो ओंखारलायनाय मोनो आयौ जायाहाय आं जाथारनाय नङा आं जाथारनाय नङा